जाय रायजो राजाफ्रा लामा दथायाव बेरायलाबायना दङ नोंथांमोना अननानै साइलेन्ट जिरायफिननांगौ। Parents गासिबो एखे बिथांमोननि केसआबो एखे बिथांमोननि पानिशमेन्टआबो एखे बेनिखायनो गासिबो एखे नोजोरजों नायो रन्जन आफादगिरिना स्पेसिलिटि जेबो मोना कोर्टआ रावखौबो स्पेसिलिटि होआ बे कोर्टनि जेसेबां जर्ज खना जि राय मोनगोन रन्जन देबारि बेखौनो मोनगोन रिपिकाना जि ट्रिटमेन्ट मोनगोन रन्जन देबारि बेखौनो स्पेसियल ट्रिटमेन्ट कोर्टनि नोजोराव मोना बेनिखायनो सोरबा बेबायदि साननोबा गोरोन्थि आरो बेनिखायनो कोर्टआ जि ट्रायल खालामनायनि गेजेरजों जायफोरखौ जि रेहाय होगोन बे गासैबो खेत्रआ एखेयानो जागोन इतिमধ্যে जर्ज बसुमतारी बा रिपिका गयारी मोनहा प्राय 10 बोसोरसो थाबाय आरो ट्रायलनि गेजेरजों जेबो माबा जायाबा बिथांमोनहा मात्र 4 बोसोरसोल' थानो गोनां जानो हासिगौ आरो रन्जन देबारि खिन्थु दासो 5 बोसोर जादों खोमा बिथांनि पिरियडआ दासिम कारण गेजेराव बिथाङा गेप ओंखारबोबाय बेनिखायनो दा बिथाङा हयथ' लंगार पिरियड कोर्टआ किसु बिथांनि पिरियडखौ रेहाय होबाबो हयथ' बिथाङा एसे जर्ज बसुमतारी बा रिपिका मोननिखौ बांसिन सम थानो गोनां जानो हागौ।